रनजित बसुमतारी, बिआर फेरेंगा, मानाव गेदेर इएम, बिटिसि काउन्सिलनि इएम। बिथां बुंनायावहाय आङो बिराद सारप्राइज जानो गोनां आं सानाखै बा सोरबाया जानांगौ होननानै आं साना। जितु बिथांमोना बिटिआरनि बिटिआर गभनि इएम, which is not at all a governing body। जों बारे बारे बुंगासिनो दं, आं अलरेडि भिडिअफ्राव मेनसन खालामगासिनो दं। BTR is the rename of BTAD. So BTR बायदि खुनु बायदि governing body exist आनो खालामा। That means बिआर फेरेंगाया EM बाहा बबेनि EM बेखौ दोनथ'दो। नाथाय सासे कैबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बायदि गेदेमा सारमोना दिनैसिम BTR BTCनि कनसेप्टखौ क्लियर जायियानो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। BPF नि समावबो बिथाङा दैदेनगिरिमोन। पलिटिकली नन पलिटिकली बिथाङा रुलिंआवबो अपोजिशनावबो दान्दिसे समब्लाबो थानो मोनदोंमोन। जितु बिथाङा स्पष्ट बे खोथाखौ क्लियर जानांगौमोन BTCआ मा, दिनैनि BTRआ मा। सो दा क्वेश्चन इज दिनै बिथांमोना UPPL दाफैदों अलवेज एन्टी, अलवेज खौसेथिनि हेंथायै बिथांमोना मावबोनायखौ जोङो बहाबा नङा बहाबा बेखौ नुहुरो। BPF दाबाय खौसेथियै फैनांगौमोन। जितु 15 बोसोर जोङो खुनु गावजों गाव पलिटिकली नारा नाथा जुजिनाय गैयालाबासिनो एक्सेप्ट इउजि ब्रह्म सार नोंथां जे गावनानै अपोजिशनाव थाबाय होनना दिनै नोंथाङा फोरमायनानै बा नोंथाङा एक्सेप्ट खालामदों बे जिनिसखौ। दिनै नोंथाङा UPPL नि फाउन्डारबो। देट मिन्स नोंथाङा जेब्लायबो मोनसे खौसेथिखौ अपोज खालामबोबाय थादों। दिनै खौसेथिनि बाथ्राखौ दिनै नोंथांनि खुगानिफ्राय समाया बेखौ बुंनांगोन थोंजोङै इउजि ब्रह्म सारनि खुगानिफ्राय बे खौसेथिनि बाथ्राखौ जायखिजाया सोरबायानो बुङाथों मानो खिन्थु इउजि सारनि खुगानिफ्राय बे समाया। BPPF नि समाव बिथाङा गावलांबाय, BPF जाबाय। देट मिन्स बिथांनि प्रेजेन्सआव दिनै 15 बोसोर BPFआ खौसेथियै BTCआव मोनसे रिजनेल पार्टी हिसाबै सोलिबोबाय थादोंमोन। PCDR जाबाय, बिनि उनाव दिनै UPPL हिसाबै मोनसे रेजिस्टार्ड रिजनेल पार्टी जाफैबाय। देट मिन्स बेवहायबो बिथांनि लिडारशिपआवनो आरोबाव खनसे खौसेथिनि मुङावहाय जों दिनै थेर-बेथेर। स' दा बिथाङा जेब्लायबो अपोज खालामो, अपोजिशनाव थायो आरो खौसेथिनि हेंथा होननानै जों बेवहाय प्रमान जाबाय। बेलाफारसेथिं बिथाङा दिनै प्रमद बर' बिथांखौहाय BTRनि चिफ, हाग्रामा महिलारिया BTCनि चिफआव फंनैसो बाथ्रा बुंनाय खोनायो। येस, बिआर फेरेंगायाबो बे बाथ्राखौनो बुंदों। आं मोननैनिखौबो रिप्लाइखौ नैबे मोनसे भिडिअ'नो हरनो सानबाय। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिमोन 15 बोसोर एन्ड नेक्स्टआव जायोब्ला BTCनि चिफआनो जागोन। स' दा BTRनि चिफखौ सोर जायो जाया जाबाय थादो। जिहेतु गभर्निं बडी आं अलरेडि मोनसे स्पष्ट भिडिअ बानायना होबाय व्हाट इज BTC एक्चुअली आरो BTRआ मा। रिपिटेडलि आं बेखौ बाहाय बुंनानै समखौ नस्थ' खालामनो सानाखै। थोंजोङै नोंथांमोननो इउजि सारनि बुंनाय क्लिप्सखौ ससे दिन्थिगोन। बेनि उनावहाय आं माखासे क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन। बे लाबोनो मोनदों। जोनोम जाबाय, गावस्रालायबाय, दुखु नांबाय, जों अपोजिशनाव फैबाय। दिनै UPPLनि आं फाउन्डार प्रेसिडेन्ट। मोन्नैबो हान्जानि प्रति बबेबा नङा बबेबा एसे फिलिंआ दं। UPPLनि प्रति आं प्रेसिडेन्टमोनखाय आंहा एसे बांसिन साननाय दं। खिन्थु BPFखौ मालाबा गोसोखाङा नङा गोसोखाङो। बे मोननै हान्जाया जुदि ज' जायो, ज' जानानै जुदि राजनितिखौ खालामलाङोबा इउनिटियाथ' बारा गोबाव राजनितियाव थायाबो जानो हागौ, खिन्थु 10 बोसोर जुदि इउनाइटेडलि फाइट खालामलाङो अब्लानो जों मजबुत जागौ। दा बेखौथ' आंबो लुबैयो, जायोबा आंनो रासिन खुसि जागोन। नाथाय खोथाया जाहैबाय मा, खौसेथिनि रावा राजनितिनि फासा खेला बायदि जाबाय थानो नाङा। गावनि सुबिदानि थाखाय बाहायलायनो नाङा। हायाबा हाया साइलेन्ट था, खौसेथिनि स्ल'गानखौ बाहायनानै मानो राजनिति खालामनो, आं बेखौ लुबैयो। खिन्थु जुदि खौसे जानांगौबा मोनसे फर्मुलाबो नांगोन आरो जोङो बबे पइन्टआव जों एग्रि जालायनो हायो, मोनसे कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन। पार्टियाथ' थालायलायगोन नालाय, दा कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन। बेखौ खालामनो जुदि खौसेखौ लुबैयोबा एक्सपार्ट लगायलायनानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो कमन मिनिमाम प्रग्रामफोरखौ बानायलायनो आवगायोबो दिनै गाबोननि गेजेराव। खिन्थु बेखौथ' खालामाखै। फारसेथिङै नोङो दिनैनो मा होनबाय माने
खौसेयाव आं दं आरो बेलासियाव मोनसे मा बुंबाय बिटिआर बा प्रमद बर'आ सिफ जागोन बिटिसि बा आं सिफ जागोन थारमाने बिटिआरआव सिफ जाया थ' बिनि थाखायथ' आङो थेंक्स होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ थारमाने गावजे सिफ जाखाला बेखौ बियो सिमान जाबाय खारन बिटिआरथ' जाबाय खारन दाथ' गभर्नमेन्ट कमिउनिकेसन भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जेसेबां लेटार बिटिआरआनो फैबाय बिटिआरआनो जाखाबाय आरो 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ जेब्लानो जाबाय बे जाबाय बिटिआरआनो जाखाबाय बेखौथ' मिथिया नङा खारन बिटिसिआ चेन्ज जायाखै बेखौ रावखौबो थगायनो नाङा बिटिसिआ बिटिसियैनो दं हाग्रामा महिलारिमोन 2003 आव सहि होनानै गठन खालामनाय बेबो बिटिएडिसो बिटिसि नङा बिटिएडि एरियानि नामासो बिटिएडि आरो गभर्नमेन्टनि नामा काउन्सिल बिटिसि चीटिंग करता है तू बे गाबोन बिटिएडिआ चेन्ज जाबाय एरियानि नामा बिटिआर जाबाय बिटिआरआ चेन्ज जानानै गाबोन जुदि दस्रा जायोब्लाबो बे बिटिसिआ बेनो बे मानो एसेबां मानसिफोरखौ बुजिनो रोङै सानखो दा बिटिआरआथ' जाबाय आरो बिटिआरआव सिफ जालाबा गावनो बुंनानै लाखाबाय बे हिसाबै आं साननानै लाबाय मा बे सिफ जाला बेखौबो मिथिखाबाय आरो ओंखायनो आङो धन्यबादसो होदों हाग्रामा महिलारिखौ गावजे सिफ जाला जिबनाव बिटिआर जाबाय जेला बेखौ गावजे बुंनानै लाबाय बिनि थाखाय एखे गोसो सिंनिफ्रायनो साबायखर होबाय आं So dear viewers, रायजोफोर खोथाया स्पष्ट बेवहाय मोननैसो पइन्टआ सावरायजाथावना जिहेतु बिटिआर आरो बिटिसि बेखौ अलरेडि आं होनबाय बेखौ आं नोंथांमोननि डेसक्रिप्शनाव लिंकखौ होगोन बिटिआरआ मा बिटिसिआ मा बेखौ नायदो बुजिनानै लादो एन्ड इउजि सार बिथांनि बे बिटिआर आरो बिटिसिनि कनसेप्टआ माने क्लियार जायाखै जोबोद साननो गोनां बाथ्रा once a lie always a liar once a lie is always a lie मोनसे फिसा दिनै नोंथाङा थगायदोंबा नोंथाङा अरायसम थगायसुलायानो बे मुंखौ मोनबाय थागोन दिनै जागायजेननायनिफ्रायनो बिथाङा थगायनायनि कनसेप्टखौनो लाखाबाय थगायनायनि लामाखौनो आगान होखाबाय बा दिनै थगायाब्ला बै मोनसे थगायलांनाय राव इन्सिडेन्ट जाथाय जियानो होना मानो बेखौ दोनखोमानो बेखौ पर्दा लागायनो आरोसो थगायबावनांगोन बियो सैथो बुंबाथ' दिनै बेखौ फोथायनाय नंला दा बेनिखायनो बिथाङा दिनै बिटिसिखौ मा बुंनो सानदों आं बुजिनो रोंला सासे रोंखा राखा हाइलि इन्टेलेक्चुवेल व्यक्तिया केबिनेट मिनिस्टार बिथाङा बिटिसि आरो बिटिआरनि कनसेप्टआ क्लियार नङा देट मिन्स बिथाङा दिनै रायजो राजाफोरनो बेसेबां जि दिनैसिम मिस इनफरमेसन मिस कनसेप्टखौहाय बा खोमसि मोनसे लामाजोंहाय आगान सुर होगासिनो दङ रायजोफोरखौ एन्ड बिआर फेरेंगामोन बायदिखौथ' मा बुंनो बहुद उनाव बिथांमोना फैनाय स' बिथांमोना पलिटिक्सआव गोदान आगान होदों बेनि स्वादखौ लादों टेस्टखौ लाबाय थादों आबुल थाबुल बुंनाया बिथांमोननि मोनसे स्टाइल बा फेशन होननानै जों बुंनांगोन जिहेतु जों अरायसम नैबे 5 बोसोराव जों नुबाय बिथांनि बागै बिथांनि आन्दोआव मा केरेक्टार सिखोमानानै दं बेखौ अमर सिंह ब्रह्म सारानो मैया मोनसे भिडिअ'आवहाय स्पष्ट बुंखाबाय आं बुंफिननो सानाखै बिटिआर ड्रामानि कमप्लिट आर्टिस्टफोरनि आसल महरखौ दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय इउजि ब्रह्म सार जेराव थायो जेब्ला बिथाङा आगान होयो अब्लानो जोंनि गेजेराव बै जितु खौसेथि होननाय रावा खौसेथि होननाय कनसेप्टआ बे थेर बेथेर जायो जोङो बिपिएफनि समाव 2003 मायथाइयाव एकर्डनि उनाव 2005 मायथाइयाव जेब्ला फार्स्ट टाइम जोंनि बे ओनसोलाव मोनसे इलेक्शन फाथिनाय इलेक्शन दारायनाय गाव गावनि बिजाथिनो भट होनो हानाय मोनथाय जोङो मोनबाय that was BTC still today it is a BTC complete काउन्सिलाव जोंनो काउन्सिल हिसाबै सेल्फ गभर्निं मोनसे बडि जोंनो होदों बा जों मोनदों 2003 मायथाइनि एकर्डनि जाहोनाव दा बेवहाय जोङो नुबाय मा मेन रल हिसाबै अपोज खालामग्रा अपोजिशनाव थाग्रा व्यक्ति इउजि सार 2020 मायथाइ 5 बोसोर सिगां जालांनाय बिटिआर एकर्डआवबो मेन लिड मेन एक्टर ड्रामा आर्टिस्ट हिसाबै जों नुबाय इउजि सार UPPL मुङै दिनै बिथाङा फिन खनसे अपोज खालामनानै रायजो राजाफोरनो मोनसे रं कनसेप्ट जिहेतु दिनैसिम बिथाङा बिटिसि बिटिआरनि कनसेप्टआ क्लियार जायाखै अब्ला साननो गोनां बाथ्रा बिथाङा
बै रायजो राजाफोरनो बेसेबां रं मोनसे मेसेज रं मोनसे कनसेप्ट बुजायबोगासिनो दं दिनैसिम। दिनै बिथाङा बिटिआर माखौ होनो बिटिसिआ माखौ होनो बेनि कनसेप्टआ गावनो गाव क्लियार नङाबा बेनि बुजायनाय बेनि खुगानिफ्राय गनाय रावफोरा बै रायजो राजाफोरनिसिम जे डिलिभार जालांबाय कमप्लिटलि रं मेसेज थांबायना। बेनिखायनो साधारन रायजो राजाफ्रा बेनि फारसे गोनो गोथोआ जाखागोन स्वाभाबिक। नाथाय दिनै गोनो गोथोआ जाबाय भुला जालांबाय। नाथाय बिथाङा थेवब्लाबो बे गोरोन्थिखौ बोजबनो गनायनो गोब्राब। स्पष्ट दिनै खनसे थगायदावबाय बिथांना हुदा जालांबाय। बेखौ आरोबाव थगायनायनि गेजेरजों दोनखोमानो नाजानाय सेस्था। दा बिदिजों सानबेसे सोलिनो? दिनै स्पष्ट क्लियार बयबो बुजिबाय। आं इभेन डिसक्रिप्शनाव लिंकबो होबावबाय जे दिनै रोखा रोखा संबिधानावहाय मर्यादा मोननाय फुल गभर्निं बडी हिसाबै बिटिसि एन्ड बिटिआर इज जस्ट अ रिनेम अफ बिटिएडि होननानै स्पष्ट तन्न तन्न लिरनाय दङ। गोनो गोथो जानांगौ बाथ्रायानो गैया। दा बाखि बिआर फेरेंगामोन बायदि मैया दाखालि हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै थब्लं दिनै राजखान्थियाव आगान होदों। बिथाङा सासे गोरों व्यक्तिमोननो एमए पास हाइलि लिटारेट पार्सन। नाथाय बिथाङाबो कनसेप्टखौ क्लियार नङा। दैट मिन्स बिथाङाबो दिनै मोनसे रं इनफरमेसन शेयार खालामगासिनो दं। स' बे मोनसे डिबेटनि मेटार जायो आरो बेखौ डिसकास खालामनो गोनां जायो। रायजो राजाफोरनो फोरमायनो गोनां जाना फैदों दिनै जे बिथांमोना मोनसे रं इनफरमेसन शेयार खालामगासिनो दङ। बिटिआरनि चिफ सोर जागोन? बेवहाय मुर्खआसो जागोन। बिटिआर हिसाबै खुनु बेबायदि गभर्निं बडियानो गैयाबा सरकारानो नङाबा बियो थ' बेनि चिफखौ सोर जागोन? डेफिनेटलि दा जायखौ बिथांमोना चिफ होनबाय थायो CEM मानब गेदेर प्रमद बर' सार। बेलाफारसेथिं हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोर बिटिसिनि चिफ जाबाय which is legal। स' बे बिथाङा बुंनाय बिटिसिनि चिफसो आं जागोन बिटिआरनि चिफ जाया। बेवहाय मा गोरोन्थि दं? देरहायोब्ला दिनै बिथाङा बिटिसिनि चिफआनो जागोन। अफिसियेलि बिटिसिनि चिफ हिसाबै बिथांखौ सिनायथि होगोन गनायथि मोनगोन सिम्पल। नाथाय इउजे ब्रह्म बायदि सासे गोरों व्यक्तिया दिनै बिटिआर आरो बिटिसिनि कनसेप्टखौ रायजो राजाफोरनो सैथो बाथ्राखौ फोरमायना होनांगौ। बेबायदि थगायफ्लेबाय थानानै दिनै बिथाङानो बुङो दिनैनि समाव रावबो मोनथियै गैला बयबो मोनथिजोबखागौ। थेवब्लाबो बिथाङा बे मोनसे भुलखौ आरो भुलजोंनो रायजो राजाफोरखौ भुल बुजायनो सानगासिनो दङ। मोनसे भुल बुलाया थिउरि क्रिएट खालामगासिनो दङ। बिटिआरआ माब्लाबाबो गभर्निं बडी जानो हाया। बिटिआरआ भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय सुक्ति नङा। बेयो मोनसे एग्रिमेन्ट। बाट 2003 मायथाइयाव जे सुक्ति जानाय बेयो एमेन्डेड 6 शेड्युलनि आन्दाराव भारतनि संबिधानाव बाय ल बे सिनायथि मोननाय गनायथि मोननाय आन्डार द फ्रेमवर्क अफ बिटिएडि। दिनै बे बिटिएडिआ बिटिआर मुङै रिनेम जाफैदों। सिम्पल। स' दा गभर्निं बडिया बिटिसि दैट मिन्स बिटिआर गभ नङा बिटिसि गभ जानांगौमोन। दा माखौ बिटिआर गभ बिटिआरनि चिफ बिटिआरनि EM मा होनगासिनो दं? कनसेप्टफोरखौ क्लियार खालामना लायोबा मोजां जायो जाहाथे रायजो राजाफ्रा बे मोनसे भुल धारणानिफ्राय बारग'नो हायो। बाखि रायजो नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन्ड।